मानासाव बेरायना फैनोसै थौदो लोगोफोर नोंसोरबो नायलांबाय थादो भिडिअखौ होमबा दे। हारसिंसोलै लोगोफोर आंना रावबो गैया हारसिंनो बेरायगासिनो बाला मानास नेसनेल पार्क का जंगल में अभी जा रहा हूं मैं अगला नोंनि आगान नायै नायै थांफायो लोगोआव आंनि आगान नोंनि बुंनाय गोदै रावा रैसुमै जाना रिंखांफैयो आंनि गोरबोखौ खावना लांबाय नों गोसोखौ फागोला खालामबाय नोंनि महरा सिमां जाना नुजाफैयो थानो हालिया नोंखौ नुवाब्ला दसे समखौनो जिरायनो मुसा रिजर्ट बेनो जाबाय मुसा रिजर्ट मानास का मुसा रिजर्ट नोंनि आगान नायै नायै थांफायो लोगोआव आंनि आगान नोंनि बुंनाय गोदै रावा रैसुमै जाना रिंखांफैयो आंनि गोरबोखौ फैयै फैनानै नै मुसा लन्चआव सौफैबाय नायदो ओमफ्राय नोंसोर माबायदि